खुलुमबाय बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। ना आरो हांसो राजा थैनाया सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। आसामनि हाजोआव थानाय केदार मन्दिरनि शिबाकुन फुख्रियाव हरखाबै ना आरो हांसोफोरनि थैनाया ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। ना आरो हांसोफोरा बेबादि हरखाबै थैनायनि गुबै जाहोनखौ फुख्रिनि दैया गुबुंनायनि थाखाय जादों होननानै सन्देह खालामदों आरो आर्किअलजिकेल बिफानखौ बे जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिराखै होननानै दाय जाबसिनदों। ओनसोलनि सुबुंफोरा बर' राव बाहायनायाव हेंथा होग्राफोरखौ गोख्रों रावजों हुमखि होदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोर थानाय मैखोम जायगायाव बर' रावा सिगाङै बाहायजानांगौ। बाथ्राया जाबाय, थांनाय बावैसो साननि सिगां क'क्राझार सहराव बर' रावखौ नेवसिगारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा साइन बर्ड खोमोरनाय हाबाफारि लानायनि सायाव थांनाय मैया थामहिनबा 21 मार्च खालि खौरांगिरि मेलनि गेजेरजों एबसुआ रोखा खालामदों। एबसुआ गोख्रों रावजों बुंदों, आरबान बिफाननि CSD लंकेश्वर औवारिखौ थाबैनो बोखारनांगौ। बेजों लोगोसेनो एबसुखौ सावरायग्रा एबिएमसुनि दैदेनगिरि मइनुल आलीखौ गोख्रों रावजों सांग्रांथि होनानै आफादगिरिया मइनुल आलीया सोर होननानै सोंथि खालामदों। बिटिआर गोरोबथा आरो रायजोनि अफिसियेल राव बर' रावा बिटिआरनि सिङाव बाहायजानांगौ, बियो एबसुनि दाबि। गुबुन इंराजि असमियाजों लोगोसे बर' रावखौबो नोगोर सोहोरफोराव बाहायनांगौ होननानै एबसुआ दाबि खालामदों। हारिनि सार्थआव एबसुआ जोबथेसालियाव थांनो थाखायबो थियारि होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ रोखा बुंथियो। गोदान टेक्स फोसावनायखौ लानानै बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिया क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मजों दान्थे बिदान्थे जादों। मिउनिसिपाल बर्डनि टेक्सनि सायाव गोदान थांखि लानायखौ लानानै खाम्फा बरगयारिजों लोगोसे क'क्राझार सहरनि सांग्रां नोगोरारिफोरा मासिगिरि प्रतिभा ब्रह्मजों सावरायज्लायो। मख'नो गोनांदि मिउनिसिपाल बर्डआ लानाय गोदान थांखिखौ हेंथा होनानै खाम्फा बरगयारि आरो प्रतिभा ब्रह्मनि गेजेराव दान्थे बिदान्थे जायो। बिपिपिनि सोद्रोमाफोरा हिन्दी राव बाहायनायनि थाखाय जथुम्मानिफ्राय ओंखारलांदों। मेघालयनि आयेन आफादनि जथुम्मायाव रायजो बेंगिरिया इंराजि, जेराव मेघालयनि मावख'आरि रावनि सोलायै हिन्दी राव बाहायनायनि थाखाय भइस अफ द पिपल पार्टी एबा बिपिपिनि दोलोनि 4 सोद्रोमाफोरा जथुम्मानिफ्राय ओंखारलांदों। रायजो बेंगिरिया बिबुंथि लाखिबाय थानाय समाव बिपिपिनि गाहाय बिगोमाया हेंथा होनानै बुङोदि मिरु सरकारा सासे हिन्दी रायज्लायग्रा इंराजि रोङै रायजो बेंगिरिखौ दैथायहरदों, जायखौ जों जेबो बुजिनो हाया। बेयो मोनसे लाजिफोनांनाय। बेनिखायनो जों बे जथुम्मायाव बाहागो लानो हाया होननानै फोरमायनानै जथुम्मानिफ्राय ओंखारलाङो। बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ गोजोन हानजा सरनाय हाबाफारि लादों। क'क्राझार सहर साखाथिनि ग्रिनफिल्डनिफ्राय लानानै क'क्राझारनि डिसि अफिससिम बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ गोजोन हानजा सरनाय हाबाफारि लायो। बनसुआ गाहायाव होनाय आयदाफोरखौ लानानै क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि आखायाव गांसे गोसोखां बिलाइ गथायो। सेक्सिडुल बिटिसिआव थाबैनो लाइमोनफोरनि थिसनथाइ। क'क्राझार मेडिकेल कलेजाव एसटिफोरनि थाखाय 75% रिजार्भेसन लाखिनो नांगौ। बिटिसि सेक्सिडुल ओनसोलाव थाबैनो टेट क्वालिफाइ जानाय फोरोंगिरिफोरनो साख्रिनि थिसनथाइ होनांगौ। बिटिसि सेक्सिडुल ओनसोलनि गंफ्रोमबो इडुकेसनेल इनस्टिट्युसनफोराव एडमिसननि थाखाय 75% मासि थिनानै होनांगौ। बिटिसि सेक्सिडुल ओनसोलनि एसटिफोरनि थाखाय सरकारि साख्रिफोराव 75% मासि थिनानै होनांगौ। फेक इनकाउन्टार एबा दाय गैयै सुबुंखौ जिउ फोजोबनाय साजा होनायखौ बन्द' खालामनांगौ। हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय ट्राइबेलफोरनि हेंथायै इनायै होस्रांनायखौ बन्द' खालामनांगौ। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली डेकानि आखायाव माखासे आयदाफोरखौ लानानै आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम गोसोखां बिलाइ गथायो। बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि आफादनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया खौरांनि गेजेरजों फोरमायो। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।